नङा होमबा बोरै जानाय काहिनिखौ आं एसे खिन्थानो नागिरदों अरिजिनेल घटना आगोलाव बिदि नङामोन हाइ स्कुलाव फरायनाय समाव आंजों एखे फरायनाय नालाय सानसेखालि मालायनि साइकेल बोराय लानानै गावनि गोसो थानाय सिख्लानि न'आव थांबाय बे सिख्लानि न'आव न' सेरावनो लांगोनायाव नारेंखल दंफां दं आरो साइकेल बोराय गुबुननि बिना लांदो आरो लाइजामै थांनानै बे नारेंखल दंफांआव गाग्दावदो आरो गाग्दावनानै बेल होबाय फैबाय सिख्लाया गोसोथोनाय सिख्लाया भाग्यआव गैया नारेंखला सिरिबाय सिरिनानै खर'आव नांबाय मेन्देलनाव गोग्लैबाय साइकेलाबो दाबसे मानसियाबो दाबसे दै लुबाय थांखांबाय मानसिया बै दिननिफ्रायसो मानसिया बिदि जादों नङाबा मानसिया थिगानो दंमोन बेनि उननिफ्राय ओरैया जादों रायजोफोर एकदम बास्तब घटना आरो अरिजिनेल नङाबा गोदो बिदि नङामोन बे नारेंखल दंफांआव गाग्दावहैयोना लाइजामै थांदोंमोन नारेंखला सिरिबाय खर'आव नांबाय गोलैबाय साइकेला फारसे मानसिया फारसे ओमफ्राय दै लोंनानैसो मानसिया थांखांबाय बेनिफ्रायसो बिदि जादों सम समजोंसो जायो बिदि आरो दा रायजोफोर दा गोदान बोसोरनि 2019 मायथाइनि नोंथांमोननो बयनिसिमबो आं नोंथांमोनजों लोगोसे नोंथांमोननि न'खरनि बयबो बे गोदान बोसोराव मोजां जायो न'खरा मोजां जायो देहा मोदोम गासैबो बेनि थाखाय आं गाहाम हामलाय हरबाय दा मोनसे घटना रायजोफोर फैलाय एसे लाजिबाय दं आरो घटना मोनसे जादों दाखालि बावैसो गोदानथार घटनाया मा बयबो बर' रायजोफोरा फैला आदा सार एखनबा बेनिफ्राय खिन्थु घटनाया ओरैबायदि फैलानि बिसि आरो फैलाया हाबा जायाखै होनना बुंना लाबाय थायो जेरावबो हाबा जाबाय दे हाबा जाबाय सिख्लाफोरा मेसेज हरबाय थायो फेसबुकआव बायदिसिना खिन्थु हाबा जाबाय थगायना लाबाय थायो फाग्लाया डेन्जार मानसि बियो बेनिफ्राय हाबाया बोरै जाखो फैला बिफाया मास्टारमोन नालाय रुवाथि लादोंमोन बे रुवाथिजों अनेक आरो माबा माबि दावरावसि जाबाय मिथिङाबो खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम गाहाम जाबाय रायजोफ्रा होनबाय नारसिनबाय बेखौनो हाबा लानांगौ रुवाथिखौ बे लानो नागिरा दुस्थ'थार बेनिफ्राय लास्टाव लानांबाय बिदिनो मानसिफ्रा बुङो सारा आसामनि बर' मानसिफ्रा फैला दा सोरबा फैला सार बिदिनो सिख्लाफोरा फेसबुकआव हरो फैला दा बेनिफ्राय फैलानि बिसिया एसे दुगां जाबाय आरो गोसोआ आंनि फिसाइखौ बयबो सनमान होयो फैला दा सोरबा फैला सार नङा होमबा फेसबुकआव लिरो रुवाथि थानायसोमोन नालाय खाफाला मोजां लाखिबाय बेनिफ्राय सानबाय दस्रा बायदि आरो गुबुन बायदि एसे स्टेन्डार्ड खोथाखौ सानबाय आरो फैलानि बिसिया ओइ बिफा माबा आंनि मेगना इसेबो नुथारला नोंखौनो सिनाया आङो ससमा गाननो लुबैबाय अथ'स नुयो मेगना नुयो खिन्थु ससमा गाननो लुबैबाय स्टेन्डार्डखौ साननानै आरो फैलानि बिसि आङो ससमा गाननांसिगौ ओरैबायदि बेनिफ्राय ससमा लानांगोन होनना बुंबाय नालाय फैलाया सानसेखालि बुंबाय आंखौ ओइ दाब्लादा माबालै जा बिसिया मेगना नुथारलानो
ससमा गंसे नांगौनो आंबो रोंलायलाङा माबालै जोंनिया खाथियाव पाठसाला नालाय टाउना पाठसालायाव थांहैयोना थांबाय आंबो थांनानै बे ससमानि फ्रेम आलायना दोनो नङा होमबा ग्लास गैया मेगन मोखांजों समायगोन ना समाया बे फ्रेमखौ होग्रोयो फ्रेमखौ होग्रोयो बिनि उनावसो मेगनखौ टेस्ट नायबाय बेसे नांगौ बेखौ होयो ग्लास गैयि ससमा गंसेया आजावनानै हाननानै बे दखानिया फैला बिसिनि मेगनाव ओरै गानहोबाय समायगोन ना समाया मोखाङा ग्लास गैया खिन्थु हाब बिफा दिनैसो नोंखौ स्रां स्रां नुबाय आङो नङाबा नोंखौ सिनायमोनामोन आं सयथि होजाबाय अथ'स' मेगन नुखायोना ग्लासानो होआखै फाग्ला फाग्ला मा बुंगोन आरो बिदिनो ससमाखौ लाना फैबाय फैलाया जोबोद लाजिबाय आं दंना बुंबाय दाब्ला दा ओइ जोबोद लासिंसिनबायलां बे हमजाथारनाय जाबायना बिनिया ससमा गाननो लुबैनासो लानाय जाबाय मेगना नुखायोआनो जायखिजाया बे घटनाखौ दस्रायाव बुंनो नाङा दे फैला आदा होनना दाब्ला आदा होनना बुंदोंमोन आरो आं बुङाखै रावनि सिगाङाव खिन्थु नैबे माजबाद बे एरियायाव फैनानैसो बुंफ्लांबाय आं खोथाखौ बुंनाङा होनना बुंदोंमोन बुंफ्लांगारबाय आं नोंथांमोना फैनानै माब्लाबा फैबा बुंनाङा दे मानसिया दुस्थ' निस्थुथार आंनि थिङाव अन्थाइ खुयो सम सम थिङानो गेग्रेगे जाबाय मालाबा अखा सेरो फाग्लाथार दानो होनबा दानो सुनो होनबा सुयो आंबो एखनबा गिलाङो आंबो एसे माहाजोन मानसि जाहैबाय नालाय थैनो गियो नङा होमबा थैनो गियो दा जायखि लाजिना दं मानसिया खिन्थु फैनाया लाजिना दं दा दोंसे मेथाइ रोजाबबोनोसै खोमा रायजोफोरना दे